लोगोफोर दायो जोङो नरनारायण ब्रिज मोनफैबाय फिस खालाय जायगाया थान्दानो आयै बरिया फ्रेश अक्सिजेन वेलकाम टू क्लीनेस्ट विलेज रांसापारा प्लास्टिक मोनसे नुखाया आरोना पुरा ग्रीन गोजाखा आरोना बहुत मोजां जायगाया ओरै फैनोथांमोना नायलांबाय था दायो जोङो मोनसे जायगायाव थांबावनो नागिरदों Hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Moto vlog. I hope guys all are doing well. दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दं स' लोगोफोर आं इउटुबाव फैया गोबाव सम जाबायमोन माखासे पार्सनेल खामानि दंमोन बिनिखायनो भिडिअ बानायनो टाइमखौनो मोनाखै एनिवे लोगोफोर दायो जों आसामनि क्लिनेस्ट भिलेज रांसापारा गवालपारायाव थांनो नागिरदों बाइकजों थांला जों दिनै कारजों थांनो नागिरदों जिपजों जायनि थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लेट्स गो स' लोगोफोर जों बेयाव साडेनलिसो थांनाय जादों ओरैनो गोसोखांब्रबलाबायना थांनायसो एकथा जाखाबायमोन जों न'निफ्राय ओंखारबोबानो बिदि थांनायनि जेबो प्लेनिंआनो गैखायामोन नालाय अबेबा बेरायहैनायनि जायखिजाया नायलांबाय थादोल' लोगोफोर दायो जोङो नरनारायण ब्रिज मोनफैबाय मजा गाइस भिउआ नायनो ओरैबो हाजो माय गड बाइकजोंसो हिट जागौमोनलै हाजोआ नै गैया वाव ड्रन बिरोबा खम मोजां नुगोन नायदो नै जायगाखौ आयौ बरिया जाना दं स' नायलांबाय था नोंथांमोना जोबजासिम बिराद फिस खालाय जायगाया थान्दानो आयै बरिया फ्रेश अक्सिजेन हांनोसो बाबाय माथो My God! Away to Rangsapara Cleanest place 2 kilometers. Oh my God! 600 meters. Welcome to Cleanest Village Rangsapara. Plastic मोनसे नुखाया आरोना नै बरिया आरोना जायगाया मेसेङाव बेफोरो हाग्रा थाबावगासो खोमा साफा थाथारो आरोना पुरा बेखौ बेरायनो आयौ माथो दंसोयो मानसिफोर फैसोयो दा बिबारखौ नायलाय नै दा खेबबाय थादो ओरैबो थांजायो दा नाय थांजाजोबो बेरायजोबो गामियावलाय गामिखौसो नायफिनना जोङो दे दिसलारा दिहुनदो नैबे खान्थाल बिफाङाव खेबसेनोसै खेबसे ने मोजांनो हाहा सिरियासलि दोनदो दे मोजांनो फिदिंना Rangsapara image school जायो खोमा feeling कैसा लगा मजा स' लोगोफोर दायो जोङो रांसापारायाव सफैबाय गारिखौ एखे पार्क खालामबाय ओमफ्राय दा बेरायनो नागिरदों आरोना नायलांबाय थांदोंमोन ओरैबो थांनो हायो क्लीन एन्ड ग्रीन विलेज रांसापारा
Cameraman. Hi. Hello. Bra. Kalau bet tourist di place alai. Musik. Dah jalan nang le. Momo. Personal tu kemai sini ba? Personal jangan. Hamna na ba yo? Hamna sih. Hamna sih. Ini. Selagi. Hamsa. Apa hamsa? Dreamland. Wow. Barjang dari Parske beरायनोसै लाय दहाय एखे थांखांबायमोन ओरै थांसै बा दायो जों मोनसे फिल्ड मोनफैबाय वाव क्या खूबसूरत प्लेस है ये माय गॉड आयै माइसि मोजां जायगा लोगोफोर दायो जों मोनसे ओरैबायदि फिल्ड मोजां बहुत थान्दा जायगायाव दंफैयो नै पुरा ग्रीन गोजाखा आरोना बहुत मोजां जायगाया ओरै नोंथांमोना नायलांबाय था दायो जोङो मोनसे जायगायाव थांबावनो नागिरदों बेम्बुनि मोनसे माबा दङ पार्क दङ बेयाव थांनो नागिरदों जोङो स' लोगोफोर नै बेनो बेम्बु पार्कआ दा जों बेयाव हाबनो नागिरदों एसे हाबनानै एक्सप्लर खालामनोसै नोंथांमोननो देखायलांसै स' नायलांबाय था लोगोफोर नै बेनो बेम्बुनि पार्कआ बेखौ जिरायग्रा होनाय दं नै बहुत मोजां बहुत क्लिन आरोना जायगाया औ लोगोफोर जायगाया ओरैबायदि मोजां ना साफाखा आरोना जेरैबो नै लामाफ्रा ओरैबो साफा ओमफ्राय ओरैबो पुरा साफा गोजाखा न'फोराबो बहुत साफा थायो लोगोफोर नोंसोरबो खनसे भिजिट खालामफैथार बे रांसापारा गामिखौ गोबां साफा थायो बिसोरो रावनावबो बेबायदि दाखोर दाला नुवा आरो बयनिबो न'आव बेबायदि बिबार गायनाय नुगोन स' लोगोफोर नोंसोरबो खनसे भिजिट खालामफैथार लोगोफोर दायो जों थांसै आरोना बेनिफ्राय बेरायजोबनो हायासै जों फैनाया एसे लेट जाबायना ओंखायनोथ' मोनाबाय ओमफ्राय एक्सप्लर खालामजोबनो हायासै मालाबा फैफिनना मोजां बानायफिनसिगोन स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आं भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय आरो चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय बाय ओंखाम उखैनानै नै बे हटेलाव हाबबाय जोङो बेयाव जाखांबाय मा नामथाय हटेल नामाबो नाम गैखाया खोमालै दङ इनि नामा इनो बबे बैयो हारसा लिरनाया ए